नै जोंहा गाबोन पिकनिक जाहैनो नागिरदों नालाय ओमफ्राय माबाबाय बेदर बायफैखाबाय दिनै गाबोन फुङाव संना लांसै पिकनिक जाग्राफ्रा सिख्लाफ्रा बेदरखौ थिखोख'नो हालानो बिथांमोनहा नै बेदर लाबाय 5 केजि लाबाय मानसिफ्रा ओमफ्राय 6 जन माखासेफ्रा मना बाहैदों नै साथामा मा बायखाखै दाबो मना बायखाखै दासो बेदर बायखांदों थोरसि बायबाय थोरसि ओइ नों सोरबा सासे सानै नै इसोर सानजों 50 টাকা কিবা দে माबाया आखाइ नुनाय 50 টাকাल' দে হ'ব দে बायगासिनो जायगा थोला जायगा थोनाय नि थैनि अबस्था थैनि 6 जन खालियाव 6 जन आवाय बाजा दोननाय मा साइकेल नोंलाय मैगं मा मैगं मा इयो हो मटर दुन्दिया what दुन्दिया टमेटो ओके बयबो जानो फैदो जों पिकनिक जानो फैदो लोगोफोर मा नायना होनो कि पिकनिक जानानै लोगोफोर फैदो पिकनिक जानो फैदो लोगोफोर हाबायाव हाग्रामा ब्रिजआव होनो कि हाग्रामा ब्रिजआव औ दे फैदो बाय बाय ओके अच्छा ठीक है लोगोफोर नोंथांमोनखौ ओके नै जोंहा दहाय बायना लाबोनायफ्रा माखासेखौ इयाव दोनबाय सिङाव बेखौ दिनै जिन्ना लाखाजोबनोसै सामब्रामफोरखौबो जिन्ना लाखाजोबनोसै मटरफोरखौबो गाबोन माने फुङावनो संनानैल' लांनोसै दा रेडि खालामजोबखानोसै गासिखौबो दिनै Maki? Mana?
Andang Ay, abo party jaga wani miyar dini maga runjani na resme. Hai bunda por.
and handsome Logaina. Bayang sonan ni Sera. Fair and handsome Logaina. Bayang sonan ni Sera. खाली नन्नलो nhưng đào bố bị cho cái này là bột sơi thế nên nó đã nó mới sập một bài mà ở đây tôi thấy chứ nữa thì mình chạy đi mình hàngกับแมวไม่ยังมีกันที่bài thì mớiยังไงมันจะมียังไงไม่ได้โยนแล้วก็นั่นมันสบายthì xin một cái nào là nó đừng cho xin phảiไม่ได้ยังnhà nó đúng không là mình chỉ làm đi gần như thì khổ không đây mình đang sập rồi mà thì mình là đâu bố